बेनोथ'लै जानो गोनां बिमा माथो खालामबावनोब्रा जोंखौ जेब्ला बे दायथ'नि थाखायनो जुलि होखाबाय जेब्ला बिसोरो जों दायथ'खौथ' मावखानांगोन ना आरो लोगोसे बिसोरनि दायथ'खौ मावनायजों लोगोसे जोङो जिब जुनारफोरनि बुहुमाव थानाय बेसेबांबा जिब जुनार दङ बेफोरनि थाखायथ' जों साननांगोन ना सुबुं माहारिनि थाखाय जों साना जानो हागौ नाथाय जोङो बिसोरनि थाखायथ' साननांगोन ना बेखौनोथ' जानो गोनां अनजालु आंथ' माब्लाबा बिराद रागा जोंनो ओंखारो बे सुबुं माहारिफोरखौ जोंखौ साना बुथारसे बुथारनानै जासे जानानैबो आरो सोरबाथ' गावसोर जानो हायाबा आरो गुबुननोबो फानहरबावो बाजारनिफ्राय लानानै बाजार नङैयावबो जेरावबो फानबावो आरो सोरबाथ' इउटुब बानायहोबावोसोनो मा जिनिस जाखोब्रा अनजालि बे इउटुबालाय अय साला नों साला एम्बु बुथारनो लाना फैदोंना आंथ' गिलायलांबाय दै मिथिबायना मारै बुथारबावनांगौ जागोन दाखालिसो हमदों हाबा होदों जों सैमान फिसा ओमफ्राय मारै बेफोरबायदि हाबा होनाय एम्बुफोरखौ दा खावला लावफिनबा मा जानांगौलै अखा लेंहरनांगौआ नोंनो साला बेबायदि एम्बु बुथारै जाय नोंना अखा हानो रोंला दै मिथिबायना देग्लाय माइ गायनो मोनाबा माखौबा जालाय नोङो खुगा सुथेनानै ला मिथिबायना मा फाग्ला रोंनांगौसिनब्रा नोंलाय मा खुगाखौल' सुथेनानै मारै जानांगौ जाखो खिलामाफोरखौबो सुथेनानै लानांसिगोन ना मिथिबायना जाहाथे खिनो हायो जाजायो बेनो माने एकदम नांथा थानायनि मिथिबायना बिगुर मा जालाबायखो नोंलाय आं खाथियाव एम्बु नुदोंमोन नै बेखौनो बुथारनो नागिरदोंमोन आङो ओमफ्राय मारै नांथाखोनायनि गोजौआवसो नांथाबायलै माथो मा खालामबावनोलै आंखौ बोखारहरदोब्रा हमथाहरदो मा सैमान फिसाफोर नोंसोर मा जाफैलायखोब्रा आयै बेवहाय मानो बेफोरबायदि आइया बोरै नांथाखो मा साला सैमाफोर ओमफ्राय एम्बुसो बुथारफैबावदों नोंसोरो दाखालि हाबा होनानै ओमफ्राय मानो एम्बुखौ बुथारफैनांगौब्रा नोंसोरो सैमान फिसाफोर आइया माथो खालामबावनोब्रा आदा सादाजा माथो खालामबावनो फैसाबो गैयाना मा खालामबावनोलाय मा खालामबावनो माखौ जागोन माखौ लोंगोन जाबायबायनानैनो बेफोरबायदि जाबायलै आखल आखुफ्राथ' गोसोफ्राथ' थिनामोन मोनथिबायना बे फापि खुगानि थाखायनो बेफोरबायदि नागिर बुथारलि जायाबा माथो फैबावलाय आच्छा बारु बेफोरबायदिसो जानानै दं होनबा थाखा गैया फैसा गैया संसाराव सान्थि गैयाना र' फन हरगासिनो आं हेलौ ओइ फाग्लाफोर गोख्रै फै नै माबा गन्डगल जाबायलै दुब्लि बारियाव गन्डगल औलै फैगोर आंसो बामनानै हाबा होदोंमोनलै औहाय बाना बिसोरो थार जोंखौ बामनानै दाखालि हाबा होनाया आरो माबा मोनथिबायना आंखौ बामफैयाथ' मोनथिबायना मा खालामबावदों मोनथिबायना आंथ' नुहुरखाथारदों मोनथिबायना अनजालु बेथ' खिबा खिनानै खिथुखौनो सुबावाखैमोन ओमफ्राय आंखौसो बामफैनानै नोंजों जुलि होबावबाय बिराद उसैबोखा मा खिनानै खिथु सुवाखै औहाय अनजालु मा सानराजा मा आखल जाखो मा आखल जाखो दाखालिसो बेफोरबायदि एम्बुखौ हमनानै हाबा होनानै अखा हानाय लेंहरनो होननानै बेफोरबायदि खालामबाय आरो दा मानो बिसोरखौनो बुथारनो फैफिनदों पापिष्टफोर हे उखुन्दै आदै आं बिदि नंथारलाय आं बिदियाव गैथारा नुबायना नैबेसोर सानैयासो एम्बुखौ बुथारनो फैदों बिराद पापिष्टफ्रा नुबाय पापिनि पापाबो लगे नांखाथारबाय लगे अख्रांनिफ्रायनो गोलैबोनो हाला नुबायना नांथाना दङ मोनजाफैलायफोर ओमफ्राय मानो अखायानो नायाखै ओइ आबर नोंना गियान गैगोना गैयाब्रा नोंना गियान गैगोना गैया ओमफ्राय मानो नोंना माथो माइ बारियानो माइखौनो दासिमबो दब्लायसेबो गायनो मोनाखै मा जागोनलै नोङो बेफोरबायदिनि थाखायनो अखा हाजामाराखैलै नोङो माइ गायनो मोनाबा माखौ जालाय नोङो साला मानसि महरै सासे जुनाद नोङो सासे रायखस नोङो आं बेफोरबायदि मानसिखौ बेफोरबायदि सुबुंखौ आं माब्लाबाबो हेफाजाब होनो हानाय नङा मोनथिबायना फाप नांगोन आंनाव फाप नांगोन अनजालु बिसोरखौ बोख्लायनानै हगारहरदो नामाथाय नङा अनजालि आं माब्लाबाबो हगारहरनो हानाय नङा आं हाथारनाय नङा बिसोरबो दुखु दाखा खस्थ'खौ मोनोब्लासो सुबुं माहारियाबो मोनोब्लासो बुजिगोन ना जों माबायदि खस्थ' मोनो माबायदि
जिउ खुंगासिनो दं बेखौबो बुजिनांगौ ना नाङा आं बेफोरबायदि बेखौ बोख्लायनानै गाहायाव दोनफैनो हाथारनाय नङा बुराजा ओमफ्राय बिसोरखौ गाहायाव बोख्लायनो हाला ओइ फाग्ला नोंथ' दाखालि सिमा खिनानै आंखौ मानो बामनानै हाबा होनांगौ हा मानो बामनानै हाबा होनांगौ नोंनोमोन ना सिमा खिनानै खिथु सुवागारा आंखौ बामनाया जाव दानाबा मारै मिथिखोलै आंखौ ओइ मारै मिथिखो होननानै बेफोरबायदि सानबाय थानाङा दे खोनाबायना नों साला आंनि लाइफखौ नस्थ' खालामनानै होनानै सासे अलसिया फिसायजोंसो हाबा होनानै नों आंखौ बेफोरबायदि बरबाद खालामनानै होनानै दा गेदा गेदि नाहरबा जागोन नामा नोङो साला नों आंखौ हमख्लाबावनोसै हाबा होनानै नोंसोरो मा खालामनो सानदों खालामबाय थाबानो जाबाय नोंसोरो बेयावनो थाबाय थायो ना मायो थाबाय थादो जों हले थांनोसै मिथिबायना जों बेखौ गाहायाव बोख्लायबोनो हानाय नङा बायदा पापिष्टफोर मा खालामनानै लायो हो सानसे जानायनि थाखायनो थैगोनलै नोङो मिथिबायना कालिचरन जानायनि थाखायनो थैगोन मानो सोलायनो रोंलाब्ला नोंसोरनि थाखायनो गामिनि आबहावाफ्रा गुबुंले जालांजोब्बाय जोंनि थाखाय जादोंनो गामियाव सुवा-सुथि खालामग्राफ्रानो मेरला दङ खायसे खायसेफ्राथ' सायावनो डाइरेक्ट सुवा-सुथि खालामखायो आरो खायसे खायसेफ्राथ' सिङाव सुवा-सुथि खालामो बेफोरखौनो नुला उखुन्दै आदैया आंखौसो दाय होनो फैलायबायलै ओइ थौदो सानराजा मा जायो जाबाय थाथों बेवहायनो नांथानानै थायो ना मा जानानै थायो थाबाय थादों बेवहायनो बियो एम्बु बुथारग्रानो बियो साला एम्बु बुथारग्रा आयु बाला बै थब्ल' नङासै जोंखौ मैया जा लाजिबाय थादों खोनाबायना गलाबसि होथारनांगौहाय बेखौ दुब्लि बारियावनो आयु नङाथाय माथो फैथारदोंहाय बेखौ गारियाव गैथारहाय आङो आंखौ मा बुंबाय थादों हो आंखौ मा बुंबाय थादों नोंसोरो जोंनि फैसाखौ गामियाव फैनानै बेफोरबायदि सेफायनायखायसो जों बुंगासिनो ना ओमफ्राय जोंखौ मानो बेफोरबायदि होनांगौ नोङो हो मालायनि थोरसिनि ओंखामखौ सेनानै जानो फैदों गामियाव गायनो रोङा मानो रोङा सदेखायनो फैबाय थादों हो जायाफ्रा मा उदैबा दुगि बारि देखायफैदों बेवहाय ओइ थब्ल' बेजोंलाय माने नांलायबाय थादों बाल फैदो बाल आंखौ माइ गायनायाव हेफाजाब होदो बाल आं हारसिं हास्लाबलाय लांलाहाय खोथियाखौनो रोगायै सिनस्रियानो साजोबखाबाय आंना बायनोसो बायदिसो मोनलायलांबायहाय आङो माथो मोखानायखो बाल गलाखि होथारदों ना नोंखौसो गारियाव गैयाहाय आङो मालि नै लाथारदोंबाहाय नोङो फाग्लिफ्रा गोगोम बुलायबायलाय माथो ओइ फाग्लिफोर बैथिं हाया मोनाखैलाय बैथिं थांना बुलायथां हाया मोनो खोमा बैथिं आदैया हालौखौनो हायाखै दे मिथिबाना बैथिं गाग्लि थां सानैबो आयु बाला नङाथाय माथो बैथिं आंहा माइखौनो गायनोनो मोनथाराखैहाय मोसौफोरबो गैलाहाय नोंसोरनो मैसो बेराफोरबायदि गाग्लिजोबनानै होदोहाय हाब्रुखौ एसे गुरै जायोबो नामा गुरैफोर जायोबा आंहा माइखौ गाबनो थांनो जागोनहाय गाग्लिजोबनानै होदो आयु माथो मैदेर उन्दुनोलाय मोजांसोहाय मा है नोंखौनो मा उन्दुबाय थानाय टाइमावलाय मा गुदुं बारां खालामबाय थायोहाय मा उन्दुनो हो आयु माहाजोंनि रुवाथि जाखो ना मासो जाखोहाय बिसोरो दासिबो सिखारनो रोङा मासे असयबहाय माथो सिखारनो रोंनायानो गैया बिसोरो आयु नेक्स्ट दिनावनो बेफोरबायदि जायोबालाय मारै जानांगौ जाखो बिदि फावआव माथो आंसो खामानि मावनानै उल्था जाहोफिननांगोनहाय बिसोरखौ ओइ महारानिफोर दासिमबो सिखारनो जायाखै नामा हा खामानि मावनांगौआ आयु बाला सोर बेफोरबायदि खोमायाव फुदुं बादां होफैगासिनोहाय मैदेरहा माथो बिराद फुदुं बादां होफैगासिनो माबा इसिबां गोरा रावजों है बेफोरखौनो सोर खोनाबाय थायो नामा उन्दुबाय थाबानो जाबायना सिखाराबा थफ्ला थफ्लि बाहेरायाव दिहुननानै गाहरजोबो आं मिथिबायना आयु सासाखौबो मालाय इजि होलायलायनानै आराम खम्बल जोमनानै उन्दुनायावसो मासे थैजोबहाय मैदेर सोर जागोनसो होनगासिनो नोंसोर सोर जागोन औ सोरबाल नोंलाय नोंनिनो मा आङो नोंनिनो मा आयु बिफा आयु माथो खिनो फैनायानो आंसो फायखानायासो उन्दुगासिनो जारलासो मोनबाय आङो मानसिफ्रा मासे उन्दुगासिनोहाय ना सोरबाफोरसो जोंनाव मुलि होनानै गालांखोना माखोहाय मा आयु दायनाफोरसो रायनानै गालांखो ना दैफ्रावसो मुलि होनानै गालांखोहाय मा बयबो उन्दुनायल' माथो सिखारनोनो रोंला गासिबो मा आयै आफाया बेयावसो उन्दुगासिनो आरो मा आयै फायखाना सायावसो बोरै उन्दुगासिनो बे नायदो आफाया हनै ओमफ्राय दा आफाया बोरैबा गोग्लैबायबा मा जानांगौ जाखो ओइ बिफा मा फाव बियो हो मा फाव मानो खिनो फैनायाव उन्दुगासिनो फायखाना सायावनो आयु बाजै आयौ आदायदो मायाव उन्दुगासिनो आसरितसो मोनबाय आङो
उन्दुनायाव उदुं मादांब्रा नोंसोरलाय मा उन्दुनायाव उदुं मादां आफा बोरैबा गोग्लैबायगोनलै मानो बेयावलाय उन्दुबाय थाखो नोंलाय थौदो दे आफा इसेबां उन्दुनो ओंखारदोंबा थांनानै बिसिनायाव उन्दुहैना मानोलाय बेयावलाय बेफोरबायदि उन्दुनांगौ बिसिना गैया मा गैया बाथरुमाव आयौ आयै आफाया मैया हराव नाइट डिउटि मावनायासो बांद्राय गोबाव जानानै बेफोरबायदि मेंनानैसो उन्दुलांखो ना माखो आफा सिखारदो आयं नै मैया साया फुदुंहैथां बेवहाय मा खालामफैबाय थादों नोङो मा खालामफैबाय थादों इसिबां लेट सिखारो सासे रुवाथि जालायलायनानै इसिबां लेट सिखारोब्ला माला मालिकफोरखौ बेफोरबायदि संनानै खावनानै जाहोनांगौ जाखो बेफोरबायदि माने एफा लेट उन्दुनांगौ जाखो बेफोरबायदि जायो ना एसे उन्दुफैनाय मोनैखाय उन्दुगाज्रि जाथारदों नामावसो मैदेर मुफुरसो जानांगौमोन नोंनि नामा मुफुर मिथिबायना आयं मानो बेफोरबायदि होनाफैदों नोंलाय थांदो गोख्रैनो माबाहै साया फुदुंहैथां आरो रुटि जानो लुगैदां मिथिबायना रुटिखौ माजों बानायनांगौ मिथिखायो दा उल्था उल्था खालामनानै दादों मिथिबायना मैदेर नङाब्ला मोजाङैनो मिथिखागौ एसिखौ बन्द खालामनानै दाउ गन्द्रायावसो सोना दोनहैगोन आं नोंसोरखौ दा हराव जागोन दे आयं बानायनोसै आं होमबालाय आफा सिखारदो आया नोंसोरलाय बेवहाय मा खालामबाय थादोंब्रा गासिबो मा खालामबाय थादों मा खालामनोसो होनदों नों मा खालामनोसो होनदों मा फाव बे नोंनि मा फाव मानो बाथरुमाव उन्दुना थानांगौ बेफोरबायदि मा बिमा नोंबो बेवहाय गसंनानै दंबावोसो आं बाथरुमावसो दं आरो आयै बिमा थालखौनो मोनथाराखैलै आङो हराव नाइट अपारेसन खालामनानै बेसेबा गोबाव जाबोदोंना अपारेसन खालामनानै थालखौनो मोनस्लाबलाय लाङासैलै बिमा ओमफ्राय बिमा नोंलाय बेवहाय माब्ला फैयाखौ दोनथ'दो नोङो आफा थांनानै थां बिसिनायाव उन्दुनो थां बेफोरबायदि बेयाव बाथरुमाव उन्दुबाय थायो नामा नोंहाबो अफिसाव थांनो समाय जाबायना आङो टिफिनखौ जुनानै हरगासिनो र' ओमफ्राय जुखांनानै आंखौबो राखावसिनि रुमाव दोनलांदे राखावसिनिसिम एसे दोनलांबानो जागोन दे होमबालाय थाबैनो खालामबाय थां आयै थौदो हामाखौथ' रागा जोंबाय थागोन नोंहालाय आं गाबज्रिनायाव खोनानाया थालखौनो गैबावानो हनै बिहामजो खासियाव थाफैनानै गाबज्रिनायाव खोनाबाय ओमफ्राय आं गाबज्रिनायखौबो खोनाया बियो मासे गाज्रिहाय बियो आयै नोंहा बांद्राय सानथारदोंलै खाथियाव थाबायनानै गाबज्रिबाय नालाय खोनाबाय नों खोमा खाथियाव होनबा नोंनिखौबो खोनागौमोन रा आयै गन्डगलसो जाजोबसिगोन बायदि मोनखाथारबाय आङो आयै सिमनानो